दिनै नैबे समाव रबिबार 26 सेप्तेम्बर 2021 अक्ट' बेलासि समाव बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोंनि आङो खाग्राबारिनि आथिखालनि आफादगिरि मुस्रि लक्षिराम बर' जोंनि बाथौ खाग्राबारि बियाब बाथौ थानसालिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंफोरनो थाखाय आङो आखायाव लादों। दा जों नैबे खाग्राबारि बियाब बाथौ थानसालियाव दङ। बे बाथौ थानसालिनि सिङाव जों खाग्राबारि बियाबनि माखासे गामि दालायफोर दङ। गासै 47 गामि दालाय जोंनि बाथौ धोरोमाव लोब्बा थानाय गामि दालायनि अनजिमाया। बे बाथौ बियाबा 1990 मायथाइनिफ्रायनो बाथौ धोरोम सिबिनाय आरो फोसावनायनि थाखाय जोंनि माखासे मानिजाथाव दैदेनगिरि गोदोनि जिफोर बाथौ धोरोम गुरुफोर आनसलिकनि बिथांमोना नाजानायनि मोनसे लाहार फाहार जाबोदोंमोन। आरो बिनि सिगाङाव जोंहा खाग्राबारि बियाबा खैराबारि आनसलिक एबा खैराबारि बाथौ बियाबनि सिङाव थाफानानै खामानि मावदोंमोन। दा जोङो बिनि उनाव खाग्राबारि बियाबखौ जोङो आलादायै गायसनना लानाय जादोंमोन। आथिखालाव जों 42 गामि दालाय लानानै आनसलिकखौ जों सामलायबाय थादों। दा बे गामि दालाया जोंदो माने लोब बाहागो लाफायो आरो गासै जोंनि बाथौ धोरोमनि हाबाफारिफोराव बियाबजों मोजां रोखोमनि मदद हेफाजाबखौ जों मोनबाय थानो हादों। जोंनि बे बियाबनि सिङाव जोङो खोब बारा मोजां समायना नंद्रायाब्लाबो थेलेबलेब गंसे बाथौ थानसालि लुफुंनानै जों लानो हादों। बे खामानिखौ जोङो थांनाय 2001 मायथाइनिफ्राय नाजा जोङो 2017 मायथाइयाव बे बाथौ थानसालिखौ जोङो आबुं महर होनो हादोंमोन। आरो बे मायथाइयावनो जोंहा रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय जादोंमोन 2017 मायथाइनि जानुवारि दानाव। दा जों बे बाथौ थानसालिखौ मोनसे निगाजि स्थायि मोनसे धोरोमनि फसंथान महरै जों सामलायबाय थादों। जोंहा मंगलबार मोनफ्रोमबो सानाव जोंहा आर'जनि हाबा जायो आरो बेनि अनगायैबो गुबुन हाबा दाननाय खामानि बायदिसिना बे बाथौ थानसालियाव जायो। बे बाथौ थानसालिया उदालगुरि जिल्लानि सोनाब दिगजाय दङ, बाक्सा जिल्लाजों नांजाबफानानै। आरो बे बाथौ थानसालियाव गुबुन जायगानिफ्रायबो दावबायारि खायसे सम फैयो। थांनाय 1919 मायथाइयाव इउक्रेननिफ्रायबो जों आलासि सफैदोंमोन। बेबायदिनो लन्डनाव थानाय खायसे सिबियारिफोराबो जोंनि बाथौ थानसालिखौ दावबायनो फैनानै नायना थांदोंमोन। बेनिफ्रायबो सम बे बाथौ थानसालियाव फैनाय खौ जों नुनो मोनदों। आथिखालाव बे बाथौ थानसालिया बेयाव सफैनो थाखाय खोला बागेनिफ्राय बा खैराबारि भेरगाव जानानै खाग्राबारि जायगायाव सफैनो हायो। बेनिफ्राय सानजा बागेनिफ्राय उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला उदालगुरि, बेनिफ्राय पानेरि डिमाकुसि जानानैबो सफैनो हायो। बेनिफ्राय सोनाबथिंनिफ्राय गरेस्वर नावकाटा जानानै खाग्राबारि बे बाथौ थानसालियाव सफैनो हायो। बेनिफ्राय आरो सोनाब आरो साहा दिग जाय तामुलपुर आबतारिघाट जानानै पिपलहुलि होननाय जायगा बेजों हाबफैब्ला जोंनि बे खाग्राबारि बियाब बाथौ थानसालिखौ मोनफैनो हायो। दा जोंनि थानसालिया एसे माने भिक्ट'रिया जायगायाव दङब्लाबो नाथाय लामानि जि बेबस्था रड कानेक्सन खोब गाज्रि नंद्राया। नाथाय गिदिं गिदा किसु जायो, नाथाय थेवबो मोजां लामानि गेजेरजोंनो जोंनि बाथौ थानसालियाव सफैनो हायो। जों बे बाथौ थानसालियावनो जोंनि बाथौ धोरोम आंगो बर'नि धोरोमखौ सिबिनाय फालिनाय गासै खामानिफोरखौ जोङो जेसेबां हागौ फोसावनाय फेहेरनाय बेखौ जोङो मावगासिनो दङ। आथिखालाव जोङो गुबुन जायगाफोरावबो बाथौ धोरोमनि किसुमान खामानिफोरखौ मावहैनाय जादों। जेरैबायसा
थांनाय समफोराव दिल्लीयाव जोंनि बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय जों आनसलिकआ मदद आरो हेफाजाब हरनाय जादोंमोन आरो बेयाव मोनसे बाथौ धोरोम फोसावनायनि हाबाफारि जानानै फैबाय दा जों मदद खालामनाय जादोंमोन बेफोराव बेबायदिनो जोंहा क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गिबि बाथौ फुजा जागायनायनि हाबाफारिफोरखौबो जोङो मदद हेफाजाब खालामनो मोनबोदों थांनाय बोसोराव नैथि खेब जिथु बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बाथौ फुजा जादोंमोन जों खाग्राबारि बियाबनिफ्रायनो दौरि गोथारि आफामोन हगारहरनाय जादोंमोन दा बे बाथौ थानसालिनि जिथु जारिमिन बे जारिमिना मोनसे गोथौ खोथा हाबना दङ बेयाव बे बाथौ थानसालियाव गोदो समाव मोनसे आश्रममोन बियो गुबुन धोरोम जेरै हिन्दु धोरोमनि साधु माखासे बेयाव बहुद गोबाव सिगांनिफ्रायनो बेयाव दङमोन बिथांमोना फुजा पाताल होम सावनाय बायदिसिना फुजा खालामनायनि गेजेरजों बिथांमोना बेयाव दङमोन जों मिथिना मोननाय मथे बे खाग्राबारि बाथौ थानसालिनि जि आगोलनि जिथु आश्रम बे आश्रमा जोंनि साखाथियाव थानाय आत्रिघाट जायखौ अत्रिमुनि हिन्दु धोरोमनि लोब्बा थानाय अत्रिमुनि ऋषिनि जिथु आत्रिघाटनि जिथु आश्रम बा थानसालि बे थानसालिजों जोंनि बे बाथौ थानसालिनि गोदोनि समनि जि हिन्दु साधुफोरा थायोमोन जुगाजुग दङमोन होनना जों मिथिगौ आरो मोनसे समाव बाथौ धोरोम फेहेरनाय फोसावनाय बे हाबाफारिया जानाय समावनो जोंनि ओनसोलनि सानसुमै माखासे गोदोनि दैदेनगिरि बा समाज सिबियारि बिथांमोना जोंनि बे बाथौ थानसालिखौ गोदोनि बे ऋषिमुनि थाग्रा आश्रमनिफ्राय बाथौ थानसालि महरै गायसननो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन जेरै बेयाव आं गासैबो गेदेमा बिथांमोननि मुंफोरखौ गोसो गैयाब्लाबो सानैसोनिखौ गोसो दोङो जायफोरा बे खामानिखौ बा बेयाव थानसालि बानायनो थाखाय बा गायसननो थाखाय नाजादोंमोन जेरै जोंहा 2 नं सिंग्रिबारिनि गावबुरामोन बिथाङा मेलाराम कसारि आरो 2 नं सिंग्रिबारिनिनो रुबिराम कसारि बिथांमोनाबो नाजादोंमोन लोगोसे खासिया सुबानि गजेन बर' गावबुरा बिथाङाबो गावबुरामोन लोगोसे बुद्रानि मेल बर कसारि बेबायदिनो नावबान्धा हाबिनि दिनेश बसुमतारी लुसन बसुमतारी बायदि रोखोमनि माखासे बिबानगिरि बिथांमोना गोदो समनि जि हिन्दु धोरोमनि साधुफोर थाग्रा बे आश्रमनिफ्राय जों सोरगिदिं बर' हारिफोरा बाथौ धोरोम लानायनि उनाव जोंनो मोनसे समायना जायगा आरो बाथौ थानसालि नांगौ बेखौ सानना मोननानै जि माने बाथौ थानसालि गायसननाय हाबाफारि बिथांमोनानो जागायबोदोंमोन 1990 मायथाइनिफ्रायनो बेयाव जोंहा बाथौ धोरोम सिबिनायनि मोनसे जिथु थोरि आरो औवानि न' बानायनानै जि बाथौ धोरोम सिबिनाय हाबाफारि बेखौ जागायनायनि खामानिया जाबोदोंमोन बेनिफ्राय जोंनि जि धोरोम फोसावनाय आरो फेहेरनाय खामानिया जौगानाय लोगो लोगोनो जों मोजां मोनसे समायना मन्दिर बाथौ थानसालि नांगौ जानाय बे बाथ्राखौ सानना मोननानै 2001 मायथाइनिफ्राय बेयाव बाथौ थानसालि गायसननो थाखाय जोङो आखायाव लादोंमोन नाथाय गोबाव समनि उनावसो जोङो 2011 मायथाइयावसो जोङो आबुं महर बे थानसालिखौ होनो हादों आरो बे माखासे गोलाव समनि गेजेराव जों जि मोनसे फेलेबलेब जों बाथौ थानसालि बेयाव लुनो हाबाय बेयाव जि जारिमिन बे जारिमिना गोबां गोलावबाबो आं गोलावखौ बुंनो सानाखै दा बे बाथौ थानसालि लुनायाव जा खरसा जादों आंबो गिबियावनो लुथाय आफादनि नेहाथारि बिबानखौ रुजुदोंमोन बेनि उनाव गेजेर ससेयाव आङो बे हाबाफारिखौ मावनो हायाखैमोन नाथाय जोबथा समथिङाखौ आं बे हाबाफारियाव लोब्बा लानो मोन्दों रुपाथि मायथाइ फोरबो खुंनाय समाव 2012 मायथाइयाव दा गासै बे समनि गेजेराव बे मन्दिरखौ लुफुंनायाव 50 लाख रां खरसा जादोंमोन बे 50 लाख रां खरसा जानायाव जोङो जि 50 लाख रां खरसा बे खरसानि मादाव जोङो बांसिन बाहागोखौनो जोंनि सिबियारि रायजो राजानिफ्रायनो जोङो मोननो हादोंमोन
आरो बिनि किसु बाहागो सरकारनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों मोननो हादोंमोन 50 लाखनि मादाव जोङो 40 आरो 60 खोन्दो बाहागो खालामनाय मोनसे माबायाव फैदो बियो 60 जौखोन्दोखौ जोङो रायजो राजानिफ्राय मोनदोंमोन आरो 40 जौखोन्दोखौ जोङो जि 50 लाखनि भितराव 40 जौखोन्दोखौ जोङो सरकारि थान्दै बिथांमोननिफ्राय जों मोननो हादोंमोन आरो बिनिफ्रायनो जोङो बे थानसालिखौ जों आबुं महर होनो हादों आरो बे थानसालिया आथिखालाव सोरगिदिं जोंहा दैखर दोङो मोनसे समायना जायगायावनो दोङो होनना बयबो माने नुनायफोरा बुङो दा दैखरा जोंखौ मोनसे समायना महर होदो थानसालिखौ नाथाय जोंहा बाहाय भितराव थानायनि थाखाय बे मन्दिरा बहुद माखासे सिबियारि बिथांमोनजोंनो मिथिजाया दा मिथिजायाब्लाबो नाथाय आथिखालाव लामानि जिथु रड कानेक्सननि बेबस्था बियो खोब गाज्रि नंद्राया दा जोंनि जिथु थानसालि आरो धोरोम सिबिनायनि जिखिनि माने हाबा सोलिबाय थादों आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों